लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आनसोल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायहरनाय जालायबाय दायो दिनै बैसागुनि मोसानो ओंखारलायबाय आरोना आं हारसिंसो फैदों न'निफ्राय ओरै लोगोफोरा ओंखारनानै दंजोबो खोमा मोनफैयाखैनो जायनाव मोसागोन बिसानाव ओमफ्राय आंबो थांगासिनो बिसोरबो फैगासिनो जमा जासिगोन जोङो दायो मोसासिगोनलाय हायला हुइलानो बैसागुनि एसे माइब्रा बिदैफोरखौ लोंखावनानै होनसैलाय आरोना बोसोर गोदाननि बिराद गोबाव जाबायमोन जौ लोङियाहाय थांनाय बोसोर बैसागुआव एसे लोंनायानो एकदम खुला खुलि खारदे आंना खोन्थाखाबाय नामा जुमाय बे बोसोराव खनसे इदिनो बयनावबो बयबोथ' जासिखायो नालाय ओमफ्राय एसे एसे लोंनाय जायो आरोना इमान इदि बांद्राय फेद्रायाबाबो ओमफ्रायो मा बुंनो थांनाय बोसोराव खिन्थु डेन्जार लोंखादों आङो दायो थांबाय थानि सब गामि गामि बेलेग बेलेग गामिनाबो मालाय मोसागासिनो ओरै जोंनिथिंबो मोसागासिनोमोन ओमफ्राय जों गामिनाबो बे मोसागासिनो जोंनिथिंजाय बिदि मोसाजोबो आरोना गामि गामि बोसोर गोदाननि बिराद माने बिराद रंजा खुसि आरोना ग्रोम ग्रोम जेथिंबो गामिथिंनो खाम सिफुंनि रिंनाय खोनाजोबो आरोना ग्रोम ग्रोमनो बिराद मोजां मोनखाङो गोसोआ माने ओमफ्रायो न'फोराव थाबाबो एकदम मोसानो ओंखारनो लुगैलायो आरो ओमफ्राय दा नै फाइनालि फैथारबाय आरोना मोसाहैनोसै दायो होथारनोसैलाय होखावनोसैलाय नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला नोंसोरबो गासैबो जोब्बाय बयबो नै दायो दहाय आं हारसिंमोन ना दा बिराद लोगो जाबाय आरो दा नै ओरैबो फैगासिनो ओमफ्राय सिगाङावबो दङ मोसाग्राफ्रा सिगाङावसो दंजोबो दा ओमफ्राय दामग्राफ्रा उनाव दङ जोंना गासिबो ज'जोबखा आरोना बोरैबा खोनाबाय आंनि बुंनाय सोदोबखौ माने जमा जोबखा आरो जोंना बोराय बुरै सेंग्रा सिख्ला नायलाय थेल्ला बायदि नारखायो आंखौ आयनो बोरैबा बोरैबिसो जालायलांबाय बुंनायफ्रा जोंना बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय सब एखेबारे हुलु हुला जमा जोबखा जोंना ज' मोसाजोबखायो बिराद इन्ट्रेस्ट जायो आरोना ज' जाजाय ज' बिराद इन्ट्रेस्ट जायो जोंना ओमफ्रायो नै दा ओंखारहांनायखाय एसे माबा दुरबल गोजाथ' आरो मानसिफ्रा चार्ज जाथ'वाखै रायजोफ्रा गासिबो नै लारि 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 फारि फारि ओमफ्राय एकदम उनावसोमोन आरोना सौखाव फैथारबाय नै आंहा बिबार सिबार बारफावजोबबाय ओमफ्राय आंना बारसेल'लै ओरैबा सिख्लाफोर दंबावो आं होसोनो हाला खारलाङो जोंना नै सोरना लामा सिफुखो दा मोसानायखौ देखायगोन आङो दा थिगसे मोसानोसैलाय जोङो दा नायलांबानो जाबाय नोंसोरो जोंना नारखो उदांफोरा खामदांदोंनो बे आदायानो बांसिन मोसाबाय जोंना ओमफ्राय गुमै भिडिअ लाग्राफ्रा नैबो सासे आयु वा नुदों खन्थाइखौ नायदो वा एक्टर आरोना एक्टर
नागिरबाय बोर लादों दायो मोसाखांनानै माइरं लाग्राफोरखौ नायलाय जोंना फैसाखौ देनजार नायखायो माइरं लाग्राफ्रा फैसाखौ देनजार नायखायो मेंबाय जोंना सासेयानो जोब्बाय फैसानियाव जोबथ'बाय लाब जाबाय आरोना मोनाबाय दायो होखावबाय जोंनानो लावथिया खिथुजों लारंबावो आंखौ खिथुजों दङ आं लायनो लोगोफोर दिनै नेक्स्ट दे आरोना नेक्स्ट देयावनो मोसानो फैलायबाय मैया जोबासै नालाय ओमफ्रायो दिनै फैफिनबाय आरोना मोसाफिननो जोबजोबाखै नालाय गासिबो न'खरा जोबजोबाखै आरो जोंना नै मोसागासिनो दायो जोंना गावबुरालानि न'आव मोनफैबाय आरोना मोसाहैगासिनोआनो ओमफ्राय माखासे सिख्लाफ्रा मोनफैबावाखैनो आरोना मोसाहैखांसै जोङो मोसायाखै नामा रावबो मालाय मोसागासिनो ayo lah biar ada bab tesnya Chiều sụp băng nha đừng nè ôi chụp lên lên mày chụp lên nè ayo đi qua nó cần vào cái mặt aduh bawa sedikit dengan bayi musa juga makasih pramusia mitai begini lah apa kandang saya itu kan sampai kena sini cuma mitai begini bola se musa itu saya musa cuy
जागोन दे माइरं लाग्रा जोंनि माइरं रानदो फाजा रोंग्राया मोसा गोजाव थिखा रिजाय ओइनो लादो हाजिया लादो साला आबै नङा आयं नै मेथाइ खननायखौ खोनाया आरोना बै गोजानथिंसो खुलुमनो जाबाय नै बोर बियांनो आंखौ नुगोना नुवाखै आंखौ नुगोना नुवाखै आं नुस्लाबासै खोमा नोंखौ नुबाय नै बोर लानो नागिरबाय दा नाय जाबाय दायो